दिनै बांलानि 1433 सननि आसार दाननि 6 थारिख रबिबार फुंनि समायाव सनापुर गामियाव गामिनि रायजोफ्रानो गायसननाय गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाय लादो। बे बेखेवनाय लानायाव बे अभाजनखौनो हांख्रायनायलाय आंबो नुजाफैनानै बे खाम्फाखौ बेखेवनो लादो। बे खाम्फा गायसननायनि गोनां खोथायानो जाबाय गामि गायसनगिरि आरो बे खाम्फा गायसननाय हाखौ दान होग्रा रुंसारि सुबेसर औवारि आरो रुंसारि देबेन्द्रनाथ सनवाल आरो मुस्रि गेवलां निरन नार्जारि आरो मुस्रि गेवलां दुबु औवारि बिसोर साब्रैबो फोरोंगिरि। बिथांमोनहा बे हाखौ रायजोनि मुङाव गथायना होनाय जाबाय आरो रायजोफ्रा बे हानि बदलै बे गोसोखां खाम्फाखौ दानानै होबाय, बानायनानै होबाय, जाहाथे गामिनि इयुन जोलै फिसा फिसौ बयबो गेलेनाय रंजानाय गामिनि गोनां हाबा खुंनाय बायदिसिना खामानियाव बाहायनो हायो। बेनि थाखाय बे साब्रै हा दाथाया बे हाखौ दान होनाय जाबाय। जाहाथे बिथांमोनहा बे हाखौ दान होनानै बिथांमोननि बंश परियाल आरो बिथांमोनहा रुंसारि जानानै थांनाया जाहाथे बिथांमोननि आत्माया मोजाङै मोजां आलो गोजोनै जेरावखि थाया मानो थानो हायो। बेनि थाखाय जों रायजोआ इसोरनि खाथियाव आरज गाबनाय जायो। बिथांमोनहा थांनानै थानाय समाव हागौमानि बिथां रुंसारि सुबेसर औवारिया साहित्य सभानि गाहाय लामा एवस्रांगा होननानै बुंनो हायो। बिथाङा साहित्य सभानि थाखाय जोबोद दुखु खस्थ' लानानैबाबो साहित्य सभाखौ बे जायगायाव फसंनानै गालांनाय जादों। बिथांबादि रायजोनि समाजनि हाबा मावग्रा मानसि आरो बे जायगायाव बे समायाव रावबो उजिथ'वाखैमोन। बेखायनो बिथाङानो सानखां हखां बे खाम्फाखौ गायसननायनि थिरांथाखौबो बे समायावनो लानाय जादोंमोन। सनवालाबो बिथाङाबो बे जायगायाव खारबोनानै रायजोफोरजों मोजाङै गोरोबनानै रायजोफोरजों सनवाल मानसिबाबो बर' मानसिनि गेजेराव फैनानै बर'फोरजों मोजाङै मिलि जुलि खौसे गोसोयै रायजो जादोंमोन। बेनिफ्राय माबा मोनसे गावनि साननाय हनायजों बोरैबा गुबुन जायगायाव हा मोननानै आरो बिथाङा गुबुन जायगायाव थांफिननाय जादों। बिथाङाबो सासे फोरोंगिरिमोन।